जों रायजो राजाफ्रा खुसि जानांगौनि सम सफैबाय। जों जायखौ सिगांनिफ्राय हास्थायबोदोंमोन डिआर नाब्ला सार बिथाङा गनो थांगासिनो दङ। फैगौ नभेम्बरनि 20 अक्ट'खालि बिथांनि हियारिं जानो थांगासिनो दङ आरो बे खोथाखौ बख'गोननि गेरेन्टिखौ बिथां आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा होदों। बिथांखौथ' मिथिखायो जेखौ मावनो होनबाथाय मावनो। स' दिनै बिनि सोमोन्दै सावरायगोन आरो बिथाङा माबादि पलिटिक्स गेलेनो नागिरदों बेखौबो सावरायगोन। लोगोसे डक्टर सांग्रां ब्रह्म जोंहा प्रमद बर' सार मानगोनां CEM अफ बिटिआर बिथांनि आगसि आखाइ बियो बिपिएफआव फैनो नागिरदोंमोन। बिथाङा मिडियायाव फैनानै मा बुंफैखो बिनि एसे भिडिअ क्लिप्स नायनि। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै फरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। सांग्रां ब्रह्म बिथाङा प्रमद बर' सारनि आगसि आखाया मा बुंदों बेखौ नायगोन लादो। লিষ্টত উপনিৰ্বাচনক লৈ আপোনাৰ নামৰ চৰ্চা আছে, কি ক'ব? নাই মোৰ নাম কোনো পেনেল লিষ্টত নাছিলে। অকল এইটো এটা কি এইটো অপপ্ৰচাৰ বা কি বুলি কয় আপোনালোকে কিবা এটা চৰ্চা আছিলে, কিন্তু কোনো পেনেল লিষ্টত মোৰ নাম নাছিলে। যিটো এটা চৰ্চা চলি আছে আৰু আপুনি পিপিএফ দলত যোগদান কৰাৰ এটা কথা ওলাইছে, এইটো এটা চৰ্চা মানে চৰ্চা। बिथांखौ राजखान्थियारि डिप्ल'मेटिक पलिसिनि गेजेरजों इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना ओरैनि गेजेरजों होबथानानै दोनबाय आरो माबा मोनसे इयुनाव केन्डिडेटनि लालस होनानै। दा बिथांनि बुंनाया मा बेखौथ' नोंथांमोना नुनो मोनबाय आरो बेखौ जों बुजिनो बाखि गैला। उफुप्रसार होनदों, उफुप्रसारथ' जाया, सिंजों माखासे बयहाबो लोगो दिगि आरि थायो, सावरायनायफोरखौ मिथिलायो नालाय फनफोरजों खबर लानानै। गावनि मोनसे गावखौ बासायनाय बियो राव। बेनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट होयो होबानो जाबाय। लोगोसे प्रेजेन्ट इउपिपिएलनि सिडली बिधान सभा समस्तियाव केन्डिडेट हिसाबै प्रचार खालामजानाय फोसावजानाय बिथां निर्मल कुमार ब्रह्म बिथाङाबो मा बुंखो, केन्डिडेट जानो मोननानै बिपिएफखौ मा बुंखो बिनि फंनैसो खोथा नायग्रोदो। बिपिएफनि 17 बोसोर आमोलाव जेबो खामानि मावाखैमोन। जाय प्रतिनिधि जानानै थांदोंमोन सासे बिथाङा मावनो हायाखैमोन, मावाखैमोन, गोसो जानानै मावाखैना बे खोथाखौ खोनासंबाय आं। 17 बोसोराव जेबो मावाखै, 17 बोसोर हाखन खालर बिपिएफ सरकारे एखौ खाम खरानाय मा खालामनानै थाखो बिथांमोना? 17 बोसोराव जेबो मावाखै, जाजोबबाय नामा फैसा थाखा धन सम्पति गासिखौबो सोथुमजोब्बाय नामा? जेबो मावलायलायो डेभेलपआनो जेबो जायासै नामा बिटिसिआव? ओरैनो सोमजिदों नामा बिटिसि सेक्रेटारियेट CIT इन्जिनियारिंफ्रालाय? आसरित मोनबाय आं। आरो मोनसे बर'नि मस्ट क्राउडेड फेस्टिभेल नेम दैजिं फेस्टिभेल, बेखौ बिटिआरनि प्रेजेन्टनि लिडारफ्रा मिथिया दैजिं फेस्टिभेल। बेवहाय मोनसे ब्रिज दंना, नामा सोरनि नाम बेखौ आं बुंबावलासो। बे ब्रिजखौ मिथिना मिथिया? बे ब्रिजखौ मिथिना मिथिया? दे बेखौ नांला नोंथांमोना दे टेटनि एपइन्टमेन्ट लेटार रानो बड'फा कालचारेल कमप्लेक्स सोर लुनाय दे? सोर लुनाय? 17 बोसोराव ओरैनो जादों, सोमजिदों, रावबो लुनाङाखै, ओरैनो सोमजिनाय। जुदा रायज्लायब्रा, मेरला डिप्ल'मेटिक पलिसि दं। मारै रायजो राजाफोरखौ जाम्बा नंथारखो? नंथारै भाषा 17 बोसोराव जेबो मावाखै मारै जाखो? माहायथो जिरायनानै एपइन्टमेन्ट रानगासिनो दं? मा सानो रायजो राजाफोर? स' जोंहा मेन मुद्दाया जाहैबाय इस्युआ नैबे हेमन्त बिश्व शर्मा सारा रन्जन दैमारि सारखौ बख'नो थाखाय मोनसे गोख्रों खोथा होदों, गेरेन्टि होदों आरो बिथांखौ मिथिखायो जायखौ बुङो बेखौ मावो होननानै। आरो बिथाङा हायै गैया। बिथाङा सासे सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसबो, हाइ कर्टनिबो चिफ जास्टिस, डिस्ट्रिक्ट कर्टनिबो जाज। बिथाङा आर्मिनिबो चिफ मिनिस्टारबो, हम मिनिस्टारबो, गासिबो। बिथाङानो डक्टरबो, बिथाङाबोनो कनस्टिटिउसनबो, गासिबो। बे गोदान खोथा नङा। फर्मार चिफ अफ बिटिसि श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे खोथाखौ बुंखांबाय। गासिबो आर्मि मिलिटारिबाबो गावनो जोब, डाक्टारबाबो गावनो जोब होननानै। दा अब्ला बिथाङा जों मिथिनायाव 20 नभेम्बरावहाय रन्जन दैमारि सारनि हियारिं जानो थांगासिनो दं। बेवहाय बिथांखौ गेरेन्टि होदों जे बख'गोन। दा अब्ला आसा खालामबाय, आसा थाहैबाय जों रायजो राजाफ्रा खुसि, जेखि पइन्टजों बख'आ मानो बख'थोंसै, गनायखौ लुबैदों। लोगोसे
गासै 64मोन नामा जेलाव जोबजानानै थानाया बिथांमोनखौबो बख'गोननि खोथा बुंदों। मोजां बाथ्रा, रायजो जाफैथों, समाजाव जायफ्रा इन्टारेस्टेड दं, राजनितिकआव जायफ्रा इन्टारेस्ट दं, हाबा मावफैथों जाथिनि आरो लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीखौ लानानै ओनसोलनि लिडार जायोबाथ' बयखौबो नायनांगौ जायो नालाय। दा लोगोसे CM सारा सावरायनायनि गेजेरजों नो अबजेक्सन सार्टिफिकेट बिदों। चिफ सेक्रेटारिखौ बुंना होदों नो अबजेक्सन सार्टिफिकेटखौ एक्स NDP बिथांमोननाव बिदों, दा होनांगौ जेसे हायो एसे थाब बुथुमनानै। दा गगोना रोखा, खारन बे खोथाखौ रावबो बुङाखै। आसामनि चिफ मिनिस्टार पलिटिकेल मास्टार माइन्ड किं मेकार बिथां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों बिथाङा हायै जेबो गैया। अब्ला बिथाङा टाइम आरो सिचुवेसनजों लानानै बिथाङा जेलाव जोबजानाय गासैबो NDP बिथांमोन आरो रन्जन दैमारि सारखौ जुदि बख'नो हायोब्ला होमबा बिथाङा सिगाङावबो हाखायोमोन। दिनै बिथाङा बख'नो नागिरदों आरो हागोनखौ नुहुरखाबायबा बिथाङा सिगाङावबो बख'नो हायोमोन, नाथाय सिगाङाव बख'वाखै। टाइम आरो कन्डिसनखौ नायनानै दा बख'नो नागिरदों बिथाङा। अब्ला सिगाङाव जाय खामानिखौ जों होख्राव नाजादोंमोन, जेखि फारसेनिफ्राय नाजाया मानो, अब्ला बै नाजानाय समाव मेन गसंथानानै दङमोन होनबा बिथां हेमन्त बिश्व शर्मा सारानो दंमोन। बिथाङानो बख'नो खाबु होआखैमोन, बिथाङानो गजानो बादोंमोन। नाथाय दिनै गाव हास्थायनाय, गाव लुबैनाय मथे बिथाङा जेलाव जोबजानाय NDP आदामोन लोगोसे रन्जन दैमारि सारखौ बख'नो हादों। गनायाव जोंहा लस गैया, नाथाय बिथांनि पलिटिक्सखौ नायदो रायजो राजाफोर। BTC आवबो इन्डिपेन्डेन्ट गेलेगोन होनखाबाय, लोगोसे फैबाय थानाय 2026आवबो फुराखा, रेडिखा, बेथ' प्रिपारेसन। दा 2025आव BTC इलेक्सनाव इन्डिपेन्डेन्ट रावजोंबो लोगो नाङाजासे गेलेगोन होनदों। दा बेवहाय बिथाङा मा खामानि मावदों, बैसोर बिथांमोननिबो आरो रायजो राजानिबो मोजां जाहैथों, गावनाबो जाहाथे पलिटिकेल केरियाराव एसेबो हारां दाखुरथों, बे साइसै बिथाङा पलिटिक्स खालामदों। जायनि जाहोनाव एक्स NDP इउनाइटेड फरामनिफ्राय आदामोन बिथांमोना हेमन्त बिश्व शर्मा सारखौ क्रेडिट होनाय खोथाखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेवहाय प्रमद बर' सार, गबिन्द सार मोननि खोथा फैयाखै। बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामसेयाव बिथांमोना मावखायाखै। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिबो क्रेडिट फैयाखै। नाथाय नभेम्बराव दिपेन बर' सारा माखौ एन्सार होयो बेखौ जों नेनानै थागोन। मोनसे खोथा होदोंना दिपेन बर' सारा नभेम्बराव। थारैनो अब्ला हेमन्त बिश्व शर्मानि पलिटिक्सआव किं मेकाराव दिनै आलदायै BTC इलेक्सनाव गेलेनो थांनायाव दिनै बिथाङा माबा मोनसे प्लेननि गेजेरजों कब्जायाव लानो नागिरदों नामा? जानो हागौ बिथांनि बियो मोनसे पलिटिकेल गेम बा बिथांनि मोनसे डिप्ल'मेटिक पलिसिनि फिसा मोनसे बाहागोबो जानो हागौ। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय। जेरैखि जाया जों लुबैनाय बादि रन्जन दैमारि सार लोगोसे गासै जोबजानाय NDP आदामोना गबानो जाबाय। नंगौना नङा नोंथांमोन कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।